समाजनि गेजेराव रांनि बाथ्रा ओंखारनाय लोगो लोगोनो बिथांमोना जे थांनाय 17 बोसोराव रांजोंनो गेलेबोदोंमोन बे बाथ्राखौ दिनै फकास जादों। माने रां नङाबा जेबो खामानिखौनो बिथांमोना मावनो नागिरा। रां नङाबा पलिटिक्सआनो होन ससियेलानो होन बा इक'नमिकेलियानो होन बा इडुकेसनेलि होन जिखिनि खामानियावनो बिथांमोना इनभल्भ जानो नागिरा। बे बाथ्राखौ दिनै बिथांनि बुंनाय बाथ्रानिफ्राय फकास जादों। बाहागो लानानै गाहाम मोनदों। देग्लायनि बोसोरा थार्ड बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि। गतिके देग्लायनि जा हाबाफारि बेयो खोब जाक जमक जासिनदों आरो बर' हारिनि खौसेथि आब्रुथि बेयो देग्लाय बांसिन फकास जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि दालायानो होन बा दखरायानो होन बा जिल्लानि प्रग्रामफ्रानो होन खोब जाक जमक भाबै जादों। जेरावबो जादों बेखौ नुनानै गोजोननाय मोनदों। सार, हाग्रामा महिलारि बिथाङा टिकेट लायोब्ला 2 लाख रां होनांगोन होननानै बाथ्रा बुंदों सार गावसिनि दोलोआ। बे बिथांमोननि दोलोनि बेक्तिगत मोनसे नेमखान्थिखौ बिथाङा बुंथिदों। खिन्थु समाजनि गेजेराव रांनि बाथ्रा ओंखारनाय लोगो लोगोनो बिथांमोना जे थांनाय 17 बोसोराव रांजोंनो गेलेबोदोंमोन बे बाथ्राखौ दिनै फकास जादों। माने रां नङाबा जेबो खामानिखौनो बिथांमोना मावनो नागिरा। रां नङाबा पलिटिक्सआनो होन ससियेलानो होन बा इक'नमिकेलियानो होन बा इडुकेसनेलि होन जिखिनि खामानियावनो बिथांमोना इनभल्भ जानो नागिरा। बे बाथ्राखौ दिनै बिथांनि बुंनाय बाथ्रानिफ्राय फकास जादों। खिन्थु आंबो खोनादोंसो, बेसेबां सैथो आं बुंथिथ'वा मोजाङै। बिश्वनाथ जिल्ला, सनितपुर जिल्लाया बिटिआरआव हाबनायनि खामानियाव बेसेबां आवगायनानै दं सार? ओरैनोथ' फ्राय फाइनालानो जाबाय। जेब्ला बियो बिल जागोन, बिल जानाय लोगो लोगोनो 60ता समस्तियाबो दानाय जागोन। 60ता समस्ति जायोब्ला बियो हरैजाय बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्ला मोननैबो सरजाबफागोन। गतिके जोंनियाव गासै 9 जिल्ला जानायनि सम्भाबनाया फ्राय दङ। दाबो जेरावहाय सनितपुर बिश्वनाथ जिल्लाया उदालगुरि जिल्लाजों सरजाब जानानै दंखायो बे 60ता गामिया, आरो 60ता गामिनि सिङाव हाग्रा ओनसोल थानाय बेनि अनगायैबो गोबां जोंहा गामिफोर दंबावो। बेफोरबो जोंनि उदालगुरि जिल्लाजोंनो सरजाब जानानै दङ। कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि थाखाय बेखौ साफ्रोमबो बर'आनो लुबैयो आरो बेखौ जाफुंनायनि थाखाय जों बयबो खामानि मावगासिनो दङ। आरो अबंलावरिनो आर'ज गाबो मोनफ्रोमबो जाफुंथों जोंनि बर' हारिनि साननाय हनाया। आरो जेराव बर' हारिया खोब मोनसे धार्मिक हारि, बियो बर' हारिया मालाबाबो गोरलैयैनो फाब मावा। सोरबाया जोंखौ गाग्लोबनो नागिरदोंबा बेखौ संरैखा होनायनि दायथ'आ जोंनि दङ हिसाबै बे मालाबाबो जाखायो। बेयो आप डाउन जाबाय थाखायो। खिन्थु हारि हिसाबै बर' हारिया खोब आब्रुथि गोनां, सोद्रोम आरो सोदोमस्रि गोनांजों लोगोसे जोङो खोब माने धार्मिक मोनसे हारि होननानै गुबुनफोरजों सिनाय जायो।